जों जोबोद गोजोननाय मोनदों। जों रुनिकाटा कलेजनि बिहाफ जानानै फार्स्ट अफ अल जों बिराद जोबोद गोजोननाय मोनदों। जों गोबाव समनिफ्रायनो बेहाय खामानि मावबोदोंमोन। गोबाव बोसोरनिफ्राय जों बाहाय मावदोंमोन। दानि सरकारा बेखौ बुजिनानै जोंनि कलेजखौ सरकारि खालामबाय। दानि सरकारा बेखौ बुजिनानै दा जोंनि कलेजखौ लाखिबाय आरो प्रभिन्सियेलाइज खालामबाय। बेनि थाखाय जोङो बिराद जोबोद गोजोननाय मोनदों। We are very very speechless for that. 10 एबा 12 बोसोर सिगांनो बे फरायसालिमाया सरकारि जानो नांगौमोन, नाथाय जायाखैमोन। मानोना 10 बोसोर 15 बोसोर सिगांनो कलेज जानांगौमोन बे जायगायाव, खिन्थु जायाखैमोन। नाथाय दिनै बिटिआरनि गोख्रों नोजोर होनायजों जाफुंबाय। जों साबायखर बावो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ। आरो प्रभिन्सियेलाइज खालामबाय। बेनि थाखाय जोङो बिराद जोबोद गोजोननाय मोनदों। We are very very speechless for that. And with these words, we'd like to congratulate. जों congratulate खालामनो नागिरो जोंनि सार प्रमद बर' सारनि लिडारशिपआव जोंनि रुनिकाटायाव बा जोंनि चिराङाव डेभेलपमेन्टनि थाखाय इनस्टिटिउसन, कलेज बायदि इनस्टिटिउसन नांगौ। बेजोंसो जों डेभेलप खालामनो हायो। जोंनि रुनिकाटानि थाखाय बेफोरबायदि साननाया बाख्नायजाथावना। नंगौ, बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदि फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायनि दफा थिखानायखौ गोख्रों नोजोर होना बिटिआर सरकारा बिटिआरनि सिङाव थानाय गासै मोन10 फरायसालिमाफोरखौ मैया बिटिआर सरकारा सरकारि खालामनानै होबाय। बेनि गेजेराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरायसालिमायाबो सरकारि नोजोराव गोग्लैनानै सरकारि फरायसालिमा महरै गनायथि मोनबाय। बेनिनो दिनै रुनिकाटा फरायसालिमानि लेङाइ गोरायुं हेमन्त शर्मा बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय सोलिफु बिटिआर सोरखारनिसिम साबायखर बावो। बे समाव जोंनि खौरांगिरि फैदान बसुमतारीनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों फरायसालिमानि गोरायुं बिथाङा मा बुंखो नोंथांमोननि गेजेराव होनि। 2020 मायथाइनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिटिआर एकर्डआव 6.3 दफानि गेजेरजों दिनै बिटिआर सरकार एबा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा दिनैहाय थांनाय मैयासो बिटिआरआव गं 10था फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायनि फोसावनायखौ जोङो मोनथिनो मोनदों। बे समाव नैबे 10था फरायसालिमानि गेजेराव दिनै बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि गंसेल' नायल' जाल' रुनिकाटा कलेज, बेबो बे 10थानि गेजेराव बेबो गंसे। आङो नोंथांमोननो बे समाव आङो मोनथिनो थाखाय नाजागोन। थांनाय मैयासो बिटिआर सरकारा नोंथांमोननि कलेज एबा बिटिआरआव मोन 10था कलेजफोरखौ फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायनि मोनसे फोसावदों। बेवहाय नोंथांमोननि नैबे रुनिकाटा कलेजआबो गंसे दंफायो। नोंथाङा मा बुङो? फार्स्ट अफ अल जों रुनिकाटा कलेजनि बिहाफ जानानै फार्स्ट अफ अल जों बिराद जोबोद गोजोननाय मोनदों। गोबाव बोसोरनिफ्राय जों बाहाय मावदोंमोन आरो जोङो बेखौ जों मावनायखौ जोंनि खस्थ'खौ दानि सरकारा बेखौ बुजिनानै दा जोंनि कलेजखौ लाखिबाय आरो प्रभिन्सियेलाइज खालामबाय। बेनि थाखाय जोङो बिराद जोबोद गोजोननाय मोनदों। We are very very speechless for that. And with these words, we'd like to congratulate. जों congratulate खालामनो नागिरो जोंनि सार प्रमद बर' सारनि लिडारशिपआव जोंनि रुनिकाटायाव बा जोंनि चिराङाव डेभेलपमेन्टनि थाखाय इनस्टिटिउसन, कलेज बायदि इनस्टिटिउसन नांगौ। बेजोंसो जों डेभेलप खालामनो हायो। आरो जों गोबाव बोसोरनिफ्राय जोंनि टिचिं स्टाफआ सेक्रिफाइस खालामदोंमोन फैसानि थाखाय बा बिभिन्न खेत्रआव। जोंनि जायगाया जाबाय फरेस्ट डुवेलार्स। जोंनि जायगायाव we are very very इक'नमिकेलि बेकवार्ड। बे जायगायाव नांगौ, बे जायगायाव बेबादि जायगायानो गैला। बे जायगायाव जोङो कलेज खुंनो हायाखैमोन। मानोना 10 बोसोर 15 बोसोर सिगांनो कलेज जानांगौमोन बे जायगायाव, खिन्थु जायाखैमोन। खिन्थु बे सरकार फैनानै बा जोंनि सिभिल ससाइटिया दा एसे एजुकेटेड जानानै जोंनि जायगानि इउपिपिएल होन बा बड' साहित्य सभा बुं, एबसु बुं आरो बिभिन्न सिभिल ससाइटिनि मानसिफ्रा, इन्टेलेक्टुयेल्सफ्रा इउनाइटेड जानानै जोंनि कलेजखौ नाजानानै दा प्रेसिडेन्टशिप अफ डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपआव जोंनि जिबिया सोलिदों। आरो जोंनि प्रिन्सिपाल डक्टर बिजित ब्रह्म सारा बिराद नाजादों
आरो जोंनि बिरदाव सार दीपक सार बेसेबां दङ गासिबो नाजादों जोंनि कलेजनि थाखाय आरो जों बिराद गोजोननाय मोनदों बे जोङो माबाजों बुंनो हाया अके थ' गोसो गोरबोनिफ्राय जोङो गासिखौ जोङो अन बिहाफ अफ रुनिकाटा कलेज जों साबायखर बावहरो जाहाथे जोंनि कलेजखौ बिसोर लांदों जोंनि जायगाया दा आफ्टर अनवर्ड माने बे दिननि उनाव दा जोंनि जायगायावबो शिक्षानि मोनसे रिनिसा फैगोन शिक्षानि मोनसे रेभलिउसन फैगोन आरो जोंबो बेसेबां जोंनि टिचिं स्टाफनिफ्राय बा नन टिचिं स्टाफनिफ्राय बेसेबां होनांगौ जोंनिफ्राय बेसेबां डेडिकेसन होनांगौ जोङो 100% डेडिकेसन होनो जों सानगोन आरो वी विल गिव आवर बेस्ट अफ द बेस्ट फर द डेभलपमेन्ट अफ आवर ससाइटि जोङो नुनो मोनदों जे मैयानि फोसावनायाव गासै 10टा फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों सरकारि खालामनायनि गेजेरजों दिनै 259 जन टिचारफोरखौ मोनसे सरकारि खालामनायनि लामायाव नुनो मोनदों आरो जों बिनि सायाव नोंथांमोननि नैबे रुनिकाटा कलेजनिफ्राय साबेसे जोंना वी आर भेरि लाकिएस्ट वान मानोना जोंना मेक्सिमाम 95% एबव क्वालिफाइड टिचार्समोन आरो नन क्वालिफाइड टिचार्सआबो माने मीन्स नन टिचिं स्टाफआबो गासिबो जोंना बेसेबां मा क्वालिफिकेसन नांगौ गासिबो दंमोन आरो जोंना बेसेबां मा क्राइटेरिया नांगौ गासिबो हाबदोंमोन बेनि थाखाय जोङो 20 कैंडिडेट्स 20 स्टाफ्सफोरा जोङो मोनदों 9 टिचिं आरो 11 नन टिचिं आरो वी आर लाकिएस्ट जे जोंहा बुरजा जोङो मोननो हादों बिकज जोंना टिचार्सफ्रा गासिबो क्वालिफाइड किन्तु जोंनि दुखुनि बाथ्रा मोनसे दङ जे जोंना कयेकजन टिचारा बिराद क्वालिफाइडमोन किन्तु माखासे इस्यु थानो हायो सिङाव बे सरकारासो बे नायो जोंनिफ्राय जेबो जोंना माबा जाया जोंनासो नाजानायसो थायो जों ट्राइ खालामो जाहाथे गासिबो फैयो जोंना मोनसे बिराद गिदिर दुखु जे कयेकजन मोनाखै बिसोरनि थाखाय जोङो प्रे खालामो जाहाथे नेक्स्टआव सरकारा बिसोरनि थाखायबो मोजां मोनसे बार्ता लाबोयो जाहाथे बिसोरखौबो गोजोननाय मोनो मानोना दिनै जोङो बारा फुर्ति खालामनोबो नागिराखै मानोना जे एखेलगे जोङो मावदोंमोन किन्तु जोंना जाबाय माखासेया किन्तु माखासेया जायाखै बे बिराद जोंनि थाखाय सुखुनिफ्रायबो एसे दुखुनि बाथ्रा जाबाय बेनि थाखाय बिसोरनोबो सरकारा जाहाथे बिसोरखौबो नायोब्ला जों आरो मोनसे बिराद गोजोननाय मोनोमोन आरो गोसो गोरबोनिफ्राय होमबाबो जोङो अन बिहाफ अफ रुनिकाटा कलेज बे thousands of thanks goes to this government thousands of thanks goes to this local people जोंनि पिपल प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा बे जायगानि बेसेबां दङ एबसु आरो सेन्ट्रेल एबसु डिफेन्स सार आरो खनिन सारनि लिडारशिपआव बे माने जानो मोनदों थांदों माने प्रभिन्सियेलाइज जादों वी आर भेरि लाकिएस्ट एन्ड वी थैंक्स टू दोज पीपल थैंक यू दा बिथांमोना जोबोद सरकारनिसिम मोनसे गोजोननाय फोरमायदों नंगौ नैबे रुनिकाटा ओनसोलनि बे गंसेल' नायल' जाल' नैबे रुनिकाटा कलेजआ गोबाव समनिफ्रायनो मोनसे गोदोसोनानै थानाय बादि जादोंमोन नाथाय दिनै इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव बा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे रुनिकाटा ओनसोलनि रुनिकाटा कलेज बियो सरकारि जानायाव बहुत गोजोननाय दं होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों नंगौ आरो जोङो सासे मेडामनिफ्राय जोङो बायद'निफ्राय जोङो मोनथिनानै लाबावगोन मेडाम जिथुनाखि नैबे नोंथांमोननि बे कलेजआ प्रभिन्सियेलाइज खालामजाबाय सरकारजों बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन खुलुमबाय सिगाङावनो दिनैहाय जोंनि बे रुनिकाटा कलेजआबो दिनैहाय प्रभिन्सियेलाइज जाबाय जों गोबाव बोसोरनिफ्रायनो बेवहाय खस्थ' खालामदोंमोन खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जों दिनै मोगथां महराव मोननो हाबाय बेखायनो जों जोबोद रंजानायखौ मोनदों आरो साफ्रोमनिसिमबो हामबाय होनायखौ जासियो सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन